बे सिख्ला आरो जाया होननाया दासो सिख्ला आं सासे सिख्ला लोगो मोनदोंमोनरा दहाय बर' सिख्ला आंखौ ओरैनोबेरा बेना एकाउन्टानो मालायनिखौसो गेलेदों दा इदि होनलाबायबायरा सालाखौ लेंहरलाय ग्रुपआव जि मिनिनो सिख्लाया बारा गेलेनो रोङा आरोना लेभेला एसे खम बारा गोबाव जाखायाखै दा गेलेनाया सिख्लाया नोंसोरलाय अबे सिजननिफ्राय गेलेनो अबे सिजननिफ्राय गेलेनो नोंसोरो आंथ' ओरै क'क्राझारनिनो आरो सासेयालाय ओमफ्राय बे सना होननायखौ मिथियो आङो ओमफ्राय बै जाया होननायखौ मिथिया जाया होननाया आंनालाय उदालगुरिनि आं नैबे आरेसखौ मिथिया Battle Royale. Battle in style. नोंलाय माहानि आङो सोरखौ होनदों नोंखौ होनदों आं उदालगुरि ओमफ्राय फन नाम्बारा माइगन खालामाखै नामा दहाय रायलायनायमोनथ' इयो ओमफ्राय बे सिख्लाखौ सासे सेंग्राया आरोना खोन्थाबायरा जि गेलेयो बे गेमखौ अनलाइन थाबाय थायो होननानै खोन्थाबायरा बेसे लेभेल मा नाम लेभेलखौथ' मिथिला नाम आं फेसबुकखौनो हराखै साला इसोरथ' गेलेनानै नोङो ग्रुप सेफायना खारदोंमोन आरोना ग्रुप सेफायना मा होनो सोरबा नाम्बार गोदानजों जि मेसेज हरबाय थादों आंनावहाय सिनायाबो मानसिखौबो ओमफ्राय वाट्सएपबो गैबावा ग्रुपखौ सेफायनानै थांदोंमोन आं ओमफ्राय दाना माबा फन हरलाबायनो थिनबाय थायो ओमफ्राय हरासै आङो मोनसे आंबो बारा रोङा गेलेनायाथ' बहुत गोबाव जाबाय होनबाबो आं रोङा गेलेनानै गावनो गावबा माबायो दै लानानै डाइरेक्ट फायार बाटनाव डाइरेक्ट सेरबानो नांहैयो थिब थानांगौ थिब गैयाबा नाङानो साला थिबसा आंनाव मोनसे दं गावबा खिथाबना ओइ बै न' गोजाननिखौ लाबाय नोङो थिबा सोरनो नांगौ रिभाइभ होदों नोंथायबा जि गोजानाव ब्लु जनावहाय रिभाइभ होदों ओइ थाखोमा गेलेनांसिगोनलै साला वाटे होनांगौ हाग्रा सिङाव थाखोमा बे सासे मास्टार प्लेयारजों गेलेफाबा एनिमिया जि नुब्रा फैयोरा गेलेफानो मोजां मोनलायलायथारो आङो ग्रेन्ड मास्टार आरो मास्टार थांनायफोरजों गेलेफाबाला नुब्रा फैयो नोंसोरजों जि मोजां मोनो आं गेलेनो जि प्लास जायो ओमफ्राय एनिमियाबो जि नुब्रा फैयो किलखौबो जि मोनो दहाय गेलेफाबाय थादोंलां सानावहाय ओमफ्राय बे थांबाय दा 7 मास्टार थांबाय दा ओमफ्राय बे DNK होननाया बेबो बांसिन माबा फैयोरा एनिमिफ्रा एया ब्लु जनाव थांनाय ओमफ्राय बे मा होनो स्टार मोननै मोनथाम थांग्रा प्लेयारफोरजों गेलेबा एनिमिखौनो होनो नाङा माबायदि फैयो Enemy spotted. टिप्स मोनसे मोनबावबाय आङो रश्मि ब्लु जनाव रिभाइभ जादोंमोनलै बावनो ओंखारफिनदोंदां आंनि गेलेनायखौनो आं जियासै मोनोलै दा ओमफ्राय सेंग्रा केरेक्टारा साबसिन जायो
ओंखायनो सिख्लाखौ लायादां सोरबा सोरबा सेंग्रा लाबाय थाग्राया सिख्ला लानो सुखुवानो खारनाया आसै नुयोरा सिख्ला केरेक्टारखौ सुखुवा सिख्ला केरेक्टार लानानै सेंग्राखौहाय एसे मोजां नुयो कास्टम गेलेनायावबो सेंग्रा केरेक्टार लानानै गेलेबा जि मोजां नुयो आङो सिख्लाखौ लाबा माबायदि नुयो गावनो आं दाना सेंग्राखौ सुखुलानो लानो हौवासानि केरेक्टारखौ हौवासानिसो मोजां मोनो ओइ नै एनिमि ओइ डेमेज आइ साइडथिं थांसै गोजौनिया डाउन जादोंमोन खानायदों जोंहा गोजौआव बारबाय गाव रिभाइभ गावथारखा Double kill. बे जायगानिफ्राय दोरोदो थाबनो आराम रेडि खालामनोसै K19 मोनसे गावबाय मेसेज हाबना होफैबाय रदै सोरखौबा रिभाइभ खालामनि सासे सोर फैयो आं फैनायावबो टकेन दङमोन माखासे आं थांफिननि लोगोहाय जना खाथिखा K19खौ गारनानै लायफिनगोन आं बाय मोनसे सिकाराखौ आंनिखौ ना सिकाराखौ सिस मोनसे होनायदों ओइ माखासे बक्सआव टकेन दंमोन खोमा मोनबाय र' माबासो हाबफैबाय ओइ स्कारसो हाबफैबाय मेडिकेटआ बोरो मेडिकेटनाव आंखौ लांफै नांगौबा जा आधामारि खालामगोन नै मोनबाय आं मोनबाय सासेयाव नै बखारसै दाना नै र' मेडिकेटआ आंनावसो दंजोबो खारसैलै आं बेखौ लानानै र' एनिमिया बिसिना खारबायगोन सासे दंबावोमोन गोजौआव दंदां नों माबा खारबाय Triple kill. आरो सासे एनिमि दङ दै नोंसिनि बिथिं न'थिं आराम आंसो जायगादों खारफिनलांसै आं ओमफ्राय बैयावबो मानसि दं माथो आं थांनोसै जन सिङाव Quadra kill.
अभार 3 नाम्बारा लाजिबाय नामा सेंग्रासो जागोन इयो enemy Pura squad dong Heading to supply point. Double kill. right Tuh nak harga mana yang putih yang dong enemy dong kok Good job. lên dong tang